जों जत पयजक थायोना जों जत पयजक थायो सालसा जों सिनि जे डिटारमिनेशन तंमानि जों मुसुमानि जे तामु सिनि कप बाय सिकम जों तामाय सिनि मुसुमानि सिनि राइट आबो जों पयजक थायो जों सालसा एप्लाइनाय जों माननाय आनि बागै सिनि मेसे तबन तंनाय जत नाय तंनाय रनबो और तंनाय रनबो जों मानिसा सिनि तबात थायमा थांनाय सिनि तबा माने न जे डिमान्ड जे लामानो जे सानथि हिमानि अ तबानो जों जे लामा तंसाक सिनि लामा तंसाक सिनि लाइफ तंसाक जों बनो जों तबा तलि थांनाय जोंगो सिनि राइट्स रियासाक जेता सिनि फंडामेंटल राइट्स तमानि जोंते बाले खमिया जों जे माइनसा जों सिनि राइट्स न एक्सरसाइज खायना बागै जों सिनि तबानो बुथायावै जों लांनाय आनमान जों थारिं साबाय उइसेल ओभारकाम जों सावता ओभारकाम खायनाय जों सिनि मानसियाव मा नांनाय सिनि जे रोमान स्क्रिप्ट जों ताबो रोमान स्क्रिप्ट नंथिनो किन्तु अब सिनि जे स्क्रिप्ट नि जों नाहार पाइया आनि slogan itu. Biasa long leg, long leg, long leg. Tuan kepala long leg, long leg, long leg.
good masih omoki kubida naki omonu kulote kulo kekto si angka baisa tiga nai ang baini tiga nai ठीक ना स्टूडेंट ऑफ फोर्स खाइजा खाना जों फाइट खाइ दंब्ला जों केस साइड दंब्ला नरक ताइ किरि जाबा ठीक ना फोर्स खाइजों नाय निरक सागो सिन हा सुन किरिया निरन गार्ड्स आरखो बरक कमाइ थांबा आंके वेरी क्लियर आं सानाय स्टूडेंट्स नबो निरक किरिगो निरक फोर्स खाइजोगो निरक सुइनाय हाइकेनो जों दं फाइखाबले बनि बागै जों साथारैबो तेवाइसं फुनाय What is guarantee that borok there is a force खाइजों नाय force खाइजों नाय pressure खाइजों नाय but these students God's tongue kanke if you are single fan nirok bas kanke yese to ready tongo sung to ready kri hoya ble sung ready tongo sung nirok mai case sai tong am te ereng ya sung sin bai khaya sin future generation sin students borok mai khai tong so